First time you
बाजैनि पार्लाराव फैनो हागोन फैसा होआबालाय थांसै बाजै सेकेन्ड सेटेलमेन्टआव होफैनोसै जाया खनसेनो मेरला मानसि बुरजा फैदोंमोन मेरला मानसि फुजानि अफार जोब्बाय होनदों ओमफ्राय आं होमबाबो अफारनिसो होलांगोन आरोना गवा अफारनिसो होलांगोन आं अफारनि निउसखौ नुनानैसो फैखादों आं फन हरग्रोखादोंसो आरोना गैला होनबा फैलामोन दङ होननायखायसो फैदों आरोना स' माबायदि नुखो कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरदो स' नायलांबाय थादो जोब्बाय आरो सुजादों आरोना मालाय सायाखै बेना मोजां जाथारदों सादोंना समायदों नोंनाबो मुसुगुर गैखाथारामोन ना नैबावबो थुजादो बावबो पारमानेन्ट हो थुनांगौ खानायखौलाय माथो बोजायाखै एक्ट्रिस नुगोन ना ए समायदों दा नोंनिखौ जा मोजां समायदों सासानो आंनि बायदि एखे जाबायगोन नोंना ना नोंना देरसिन नोंनि बायदि थुजानो हाबा मोजां जागौमोन आंहाबो उनाव सेकेन्डआव खालामजानोसै औ फाइनाल लुकखौ माबायदि नुखो लोगोफोर आङो फिसाद्राय मोनबाय आरोना दासो ओमफ्राय सुजानोबो हाया फिसाद्रायबाबो एखद' सानाय मोनदों आङो माने सोरबा सोरबा सयज'हाय जाहैदों आं सयज' हाथाराखै आरोना ओमफ्राय जोङो दा स्टाइल बाजाराव बेरायनो फैबाय आरोना स्टाइल बाजाराव थांसिगोन स्टाइल बाजाराव सफैबाय जोङो नै बाबुनो गस्ला सुथार लानो नागिरदों ओरैसो मा ओरैसो गोजौआवसो ना उन्दैफोरना आं समायनायखौनो मोनासैहाय गिदिरसो सुजानांगौमोन एखे गिदिर सुजानांगौमोन हाथारासै सानायानो माबायदि सायो आंनावहाय उफ चलो